मथानि आरो मिटिं खालाय दंफुलु आ जागा गुबुननि बदलाव फायै सिनि आज मिटिं खालाय दंमा जागा फाइबर एटेक खाइबेख्या आबनि यागुलो पुलिस खबर लाइख्या पुलिस खबर रि फाइबन लग लगिनो पुलिस फाइबन बिसोबो सम्पर तेम बर तब फाइ पुलिस बुसां सम्पर एटेक खालायसियो एटेक खालायमा जागा सिनि पाँचटा गाड़ी सबाय जाका सिनि कैंडिडेट करे देबरमानि गाड़ी सबाय जाका आबनि यागुलो बिनि ड्राइवर न बर गुलारि बाय कखा कगैते तिरोगा कखा याकु बाइख्या तै टोटल 8 जना इन्जुर खा आबनि यागुलो बर सुदा बसिम खाया बर आ कामिनि नग रगा हाबुई नग नि मानि र फ्रिज र आरनि जत गजरेस आखर पुरा सबाया को बाय दगर सबाया को गेट सबाया को फाइख्या आबा हेके फाइते फाइते न बरताम खाइजाव का जे दुगान दुई तनाय आ दुगान दुई तनाय तिपा मथन साबुन खायो आबार नु हाइनो बर आजाग मानेनो जब जसिका तलाम थाका तलाम थामनि यागलो बर आनो फ्रिज आरो जत कोल्ड ड्रिंक आको तमने तक्तै रगु को तमने मुइ रग तमने डीप फ्रिज सगाबो तमने आबार सबाया को बाय लुटपाट खाइ बर तलागि थाका थाका आबनि हाइना हाय सिनि आजागा खरसा खूब को यां डायनामिक लीडर तमनि आबनि बुफा टाइपनि मनाइनो बाहायनो बर एटेक खाइ आरो बुइ आकुइ तलाम थाका हर आबका हर यागलो बार्तान बिसमु गाके सेवा जागा नुखा सिनि टोटल गाड़ी 5टा सबाय जाका ताबो फाना सिनि आरो नि कैंडिडेट रग जे बुजंगा फाइ सकायाको गसे गाबनो से कन्डेम खायो बेला के साल मासे सान खा ताइ प्लस जबर तेमु नुगो सिनि राजा मुक्ति आ 10 लाख क्लाब बर आरो बाहाय के स्लाब का गसे आगे नुगो जो सीएबी आन्दोलन खाइले तंगाफुरु तिया चारगा कर गुली कखा आरो को मुक्तिनि याक राजा याक ती गुली पाका करना आबन बागे से बुसर आन्दोलन खाया आबन या गुलो से ताबर आन उन बरक आन निजिने बरक से राजा ने एटा खाना शुरू खाइसो आंनो फुनुगने बिनि राजा नि बुकु बखरगो आबा हाके नाइसे बर कगु इ को जागा क्लियर के को नुजाक तबो इ ना बाय के सका बगे बाय के सका ना ना सुबुको हागा अरन साना खलायो द फना हामजा मोहनै रासने खलायो हाना हामजा मोहनै जों रासने खलायो ना तिनोबो ना सुना मुसु तै तिरपा हास्टेनि जिनो बरना सुना मुसु अबा हेके ता हाना हामजा अबा हेके ता तिरपा द फना हामजा ताबले बुझना ना का लुकुर नासिरि नाइदि आनि ताकुमसे आ बुइ तगै मानु आनि ताकुम नौनो सा सकसावै आकु खै मानु आनि ताखुनो दुगानो सा सकसे लुटपाट के खाइ मानु आनि ताखुनो गारे मुसे सबाय आकु खाइ मानु हंगा आउना दफना हामजा नाय आबला थनानि दफना काखनो बागै खाइनाय आब थनानि जेता दफना डेभलपमेन्ट खाइनाय जों तिरपा मथा खाखाव अबा हाय सेलिं मासिसा तिरपा राजवा डेमोक्रेसी सिस्टम अबा हाय जों नुयखु निजिरा अबा हाय के एटा खाइ माने राजाना एटा खाइ माने पुरा दफना अ हानि बुमानो एटा खाइ माने कलाय आबन बागैनो बेलाय जों सेलांका आ सेलां माने न कन्डम खाइनो बागैनो जों दिनो अन प्रेस ब्रिफिं खायो ताइ जों स्टेट गभर्नमेन्ट ल एन्ड अर्डर नाइदर नो जों आर्स खाइ गत बर इमिडिएटली आबनो नाय आको एरेस खाइतु ताइ इलेक्शन कमिशन रो जों साव जेता इमिडिएटली आबनो एक्शन नानो नंतु नाव जेता आस पार ल बर पनिशमेन्ट नंतु ताइ जों जस्टिस नायो जस्टिस बाय जों सिना आन्दोलन खाइनो थानाय ताइ तिप्रसा दफने बागै तिप्रसा हानि बागै जों तिप्रा मथा जुग जुग खाइ महाराष्ट्रनि जे लिडारशिप आन्दोलन जों सामु करानो खालाय थानाय जोंना जेसे बुफान बोथारतु जोंना एटेक फाना खाइतो चिन न खुफान बर सकसातु जों आबनि किरिया जों गुबुइनो हामजामा बिसंते मायाबा बिसंते जों खालाय थानाय जों सिनि तिरपा माथानि इउरनो मासाते लिडारनो मासाव जों कुनि दिनो बर केमने याक्ता तिसेदि जों नन भायलेंस नसे जों बिलिभ खाय जों भायलेंस बिलिभ खाय आसु आबो साना बगे जों दिनै प्रेस ब्रिफिं मा फाय लेखा